UPPL हानजाया नेशनेल हाइवेआव ओंखारनाय मासे सैमा UPPL हानजाया जेबो 5G मावनो हायाखै नाथाय हाग्रामा महिलारि सारा बै समावनो 10G मावदों बे बड'फा कालचारेल कमप्लेक्सखौ सोर लुआ बेलाय ना हा बेरगावनानै उजिनाय बियो दा बे कालचारेल कमप्लेक्सआव जिरायनानै UPPL नि लिडारफ्रा दिनै बादियाव स्पिच होबाय थायो दा दाख्लैयो जोङो 28 फेब्रुवारि खालि BPF हानजानि जि आदर्श नीति नियम बेखौ मोजां मोननानैहाय जोङो 7 जन हाबफैदोंमोन नाथाय जोङो दिनैनि दिनाव बुंगोन जों रावखौबो जों फर्सफुलि खालामाखै जों दि BPF पार्टियाव हाबफैदों आरो बे BPF पार्टियाव हाबफैनानै जोंनि खामानि मावनायखौ मोनसे मोटिभेट जानानैनो जे फंबायमोना दिनैनि दिनाव BPF पार्टियाव आरोबाव फैबावदों आरो फैबावनांगौ गोबां दङ मानो होनोब्ला दिनैनि दिनाव UPPL सरकारनि जि मावनाय दांनाय बेफोरखौ पाब्लिकफ्रा स्टुडेन्टसानो जा बोराय बुरै जा सेंग्रा सिख्ला जा आजै आजौ रावबो मोजां मोनलिया दा बेनि गेजेराव मोनसे सोंथि बावैसो सान सिगां आथिखाल BTC सरकारनि हाग्रा बिफाननि रनजित बसुमतारिनियाव माखासे फरायसाफोरा जयेन जानानै UPPL 5G स्पिडआव खामानि मावबाय थागोन आरो नोंथांमोननि जयेन जानायखौ चेक होनानै मा फोरमायगोन मोनसे 5G स्पिडआव मावदों होननानै मा प्रुफ दङ जे होमबा हाग्रामा महिलारि सारा जेबो मावाखै नामा बे बड'फा कालचारेल कमप्लेक्सखौ सोर लुआ बेलाय ना हा बेरगावनानै उजिनाय बियो दा बे कालचारेल कमप्लेक्सआव जिरायनानै UPPL नि लिडारफ्रा दिनै बादियाव स्पिच होबाय थायो होमबा दा 5G स्पिडआव खामानि मावदों होननानै गावसोर बुङा लादों नङा होमबा बिसोरो नाथाय हाग्रामा महिलारि सारा बै समावनो 10G मावदों होनबाबो लस गैया मानो होनबा इउनिभार्सिटि CIT गोबां इनस्टिट्युटफोरखौ गायसनदों आरो जाय बुंग्राफोर बिथांमोना बे इउनिभार्सिटि इनस्टिट्युटनि मोनफा मोनफा प्रडाक्ट बिसोरो लाजिनांगौसो बिसोरो UPPL हानजाया जेबो 5G मावनो हायाखै नाथाय हाग्रामा महिलारिया गोदोनो 10G खौ मावखादों आं बेखौ दिनैनि दिनाव रोखा खालामनानै होबाय दिनैनि समाव नुनो मोनदों खुंथायाव थानाय सरकारा माखासे जौगाथायनि अन्थाइ खाम्फा गायसंबाय थानायखौ नुनो मोनदों बे बेलायाव नोंथाङा सासे इयुथ हिसाबै मा फोरमायगोन बिसोरथ' फिथा हानायाव बिराद एक्सपार्टखा हाग्रामा महिलारि सारा डिब्रुगड़ इउनिभार्सिटिखौ लुनानै होबाय खामानिया जोब्बाय सरकाराव फैयासै हाग्रामा सारा फिथाखौ ब्लड हाहैलायबाय आइफवालि दालां हाग्रामा सारनि दिनाव सेंसन जाखानाय फिथाया ब्लड हाहैलायबाय मेडिकेल कलेज क'क्राझारनि हाग्रामा महिलारि सारनि दिनावनो जानाय बेखौबो नारेंखल बुख्रुबहैलायबाय फिथा हास'लायबाय दिनैनि दिनाव UPPL खौ आं बुंगोन UPPL हानजाया नेशनेल हाइवेआव ओंखारनाय मासे सैमा होनबाबो लस गैया इसिबां गाज्रि गाज्रि बुंनो सोर अधिकार होखो बिथांमोनखौ इसिबां डेभेलप खालामसेयावबो हमनानै ला सैमा मासेया हरनि समाव नेशनेल हाइवेआव ओंखारोबा बिथिंनिफ्रायबो गारि फैगोन बिथिंनिफ्राय गारि फैगोन लाइटखौ आन्दायनानै गेजेराव फाफर बायदि गेब्लेलाङो थिग बिदिनो सेम कन्डिशनखौ फैबाय थानाय समाव जि MP इलेक्सन क'क्राझार लकसभा आरो दरं उदालगुरियाव रायजो राजाफ्रा UPPL नो बिनि फिननायखौ होनो थांगासिनो दङ आरो बिथांमोना गावसोरनि गाज्रि मावनायनि जे फिथाइ बेखौ मोननो थांगासिनो दङ फैबाय थानाय समाव एस ए इयुथ माबायदि खामानि मावनांगौ सानो BPF जानानै जेसेबांखिनि खामानि मावबावनांगौ दङ BPF नि समाव हायाखै रावबो 100% खौ मावजोबनो हाया दिनैनि दिनाव बुंगोन बैफोरखौ मावनायाव जोङो हाग्रामा महिलारि सारनि जि दैदेननाय BPF बे सरकारखौ जोङो खावलायगोन जेसेबांखिनि इनकमप्लिट जानानै दं बेखौ कमप्लिट खालामनांगौ थाबैनो होननानै थेंक इउ नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो सोलिफु फोरोंसालि बलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो?
थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।